नै आं गोबावजों ओरैनो लाइभ लोगोफोर माब्रै दं नोंथांमोना बेखौल' मिथिज्लायनो आरो ओरैनो दसे सम जायफ्रा नायजेनबाय कमेन्ट खालामदो नायथ'वाखै अके खांख्राइ अफिसियेल गुड इभिनिं आदा गुड इभिनिं फंबाय गुड इभिनिं माब्रै दं नोंनो फार्स्ट फैबाय फार्स्ट कमेन्ट होबायलै गोलोम बोथोर गुड इभिनिं ब्र' गुड इभिनिं 15 watching 22 watching come on बे थामनेलखौ नायनानैसो फैदों नामा सोरबा सोरबा आदानिया मा गामि औ आंनि गामिया चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि मनज क्रिएशन दे ओमफ्राय रमियो नार्जारि हेल' सार हाउ आर इउ आइ एम फाइन रमियो एन्ड हाउ आर इउ खांख्राइ अफिसियेल माबोरै दं खबरफ्रालाय दासान्दि आदा खबरा मोजाङानो सन्जय बर' आदा बहानि नोंथां आङो चिरां डिस्ट्रिक्ट बिटिनि होननाय गामि बि एन कचारि माबोरै आदा खबर सबर आं मोजाङैनो दं नोंलाय माबोरै ओमफ्राय इउटुब चेनेल अबाव दं आदा आं जेराव थानानै लाइभ होबाय थायो बे जायगायानो आरो जों गामिनि सालबारि होननाय जायगा बियो सालबारि ओमफ्राय दैमालु ब्रह्म गुड इभिनिं ब्रादार ओमफ्राय स्रां नुदों आवाजफ्रा फैदों एबा फैयाखै दे एसे खिन्थाग्रोदो धारमे बसुमतारी हेल' सार बर' हारिया मा एफा गोरिब हेल' सार बर' हारिया मा एफा गोरिब बर' हारियाथ' मा होनबावनाय गोरिबानो जाहैबाय ओमफ्राय जायफ्रा एडभान्स जानो रोंदों बिसोर माहाजोनबो जादों एडभान्स जानो रोंनायफ्रा खिन्थु जोङो बर' हारिया ट्राइबेल हिसाबै माखासे सुबिदाफोरखौबो मोना जाहैबाय नांगौ बायदि नैबेबो मोनसे अपरसुनिटिफ्रा लेक जानानै थायो नङाब्ला गोबां खर' गोनां टेलेन्ट गोनां जोंनि हारियावबो दङ बेयो मोनसे आरो थोजासे जोंहा प्लेटफर्म गैया थोजासे एंगेजमेन्ट गैया इमप्लयमेन्ट बिराद माने नांगौ माने आनइमप्लयमेन्ट बांसिन जानानै दं बिदि आं सानो आरो ओमफ्राय आं सिगाङावनो बुङो माने बोरैबाला सोरनिबा कमेन्टसा हाबमा हो ओमफ्राय बेखायनो माने गाज्रि मोननाङा बायसान्स थालाङोब्ला आरो ओरैनोथ' आं फ्राय गालांखाया कमेन्टसफोरखौ फरायनानै रिप्लाय होजोबखायो मनज क्रिएसन लाभ फ्रम बाक्सा सिमला अके थेंक इउ ब्र' लाभ इउ टु फ्रम चिरां बिटिनि ओमफ्राय दाख्लैनि मानास थांनाय भिडिअखौ सोर सोर नायखो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो सोर सोर नायखो आरो माबायदि मोनदों सोरबा सोरबाथ' माबा माबिबो बुंदों आं जेबो साना अके मिजिं नार्जारि हेल' आदा हाय मिजिं सानसुलि बसुमतारी अबाव दं दा आदाया आङो दा गारि सिङाव दं ओमफ्राय सालबारि होननाय जायगायाव माने जे जायगायाव नेटवर्क नाङो बेयाव थानांगौ ओमफ्राय खाथियावहाय लाइटफोर गैया दखानसो नालाय उसुबिदा जायो लाइट फैनो बेखायनो गारि सिङाव थानानै लाइट सावनानै लाइट होयो आङो ओमफ्राय लानि ब्रह्म हेल' ब्र' मोनदां हाय ओमफ्राय माबाफोर सोंनो रायलायनो दे मोनथिज्लायदिनि दिफुल बि ब्लग हेल' आदा हाय फंबाय माबोरै दं दिफुल आदसा बे दिफुल बि ब्लग ना महायनि ना बे दिफुल बसुमतारियानो नामाथाय आं बारा हमनो हायाखै कनफिउस जादों दिफुल बसुमतारि होननाय सासे दङ कमेन्ट हरबाय थाग्राफोर दिफुल बि ब्लग नुबाय आं बेनो नामाथाय इउटुब चेनेल कान हियार योर भइस आदा आदसा खोनायाखै नामा ने र' एक मिनिट एबारलाय okay people are not interested नामा only 7 watching बांद्राय माबाब्ला माने ओरैनो माबानायसै दोनथ'नायसै दसे थानानै मिजिं नार्जारि सालबारियाव बारिआलि जोंनिनो
माथोलै बाक्सायाव नामा आदा नङा नङा बियो जों गामिनिसो सालबारि होननाय जायगा मिजिं बर' ओमफ्राय इउटुब चेनेल अके औ दे लानि ब्रह्म आं गसाइगावनि ब्र' आं दिनैसो फरायनो आंहा एगजाम दं आं दोननोसै फरायनो आंहा एगजाम दं 31आवहाय जागोन बायदि होनदों ब्र' अके अल दा बेस्ट मोजाङै फराय दे स्टाडि हार्ड आल्पना बि ब्लग्स दासो खोनाबाय आदसा दे आं माने बोरैबाला चार्ज होनानै रायलायला बोरैबाला खोनाया मिजिं नार्जारि औ अके मोजां ना नोंहाबो ब्र' लानि ब्रह्म औ मोजां ओमफ्राय दे कामन मर कमेन्टसा हाबाखसै नै ओमफ्राय अके दासो हाबबाय नै मनज क्रिस्टियान सापर्ट खालामदो आदा आंनि चेनेलखौबो अके जाय नोंथांमोना नायगासिनो दं गोसो गुदुंफ्रा नायहैदो मनज क्रियेसन नार्जारि प्रेमिका नार्जारि हाय ब्र' मा खबरा मोजां सिस्टार बेनिफ्राय मिजिं नार्जारि खबरालाय माबोरै आदा खबरा मोजाङैनो दङ बर्थमान रिंदाव थेंक इउ फर इमथि थेंक इउ रिंदाव बसुमतारि सोर बबेनिफ्राय नायगासिनो दं अननानै कमेन्ट खालामलाय एसे मिथिलायनि एमटि भ्लग्स 1 हाय आदा माबोरै दं खबर सबर मोजां एमटि ब्लग्स 1 ब्र' नोंनियालाय माबोरै सोरबा आंनि रायलायनायखौ माबायदि खोनायोथाय जोङो माने एसे बोरदोन ओमफ्राय मा होनो बोरदोन होनखायो ओमफ्राय ओरै गसाइगाव बेंगल साइडनि बायदि जाहाङो दे जोङो रायलायनाया सोरबा बारा सुखुवा खोमा रायलायनायखौहाय खोनासङोहाय गोरोबथा इस्लारि पार्टि माला होगोन 50K ना ब्रादार 50K नि पार्टि नामा आं सानदों खेबसेनो गिदिर 100K फोर जाबायबा हैयोब्ला खेबसेनो होनायसै नामाबो सानहांलाय लांदोंमोन नायनोसै मिलायहोनो नाजानायसै एसे पिकनिक स्पटफ्रा गेवग्रोथोंसै नामा जोंनि खाथिफ्राव नै बिदि सानहांदों आरो एसे गोसोआव नायस्रां बरगयारि दादगारि आमबारि ब्र'निफ्राय ब्र' आं नायबाय थायो अके थेंक इउ स' माच नायस्रां बरगयारि ब्र' थेंक इउ दादगारि थांगोन एब्र'हाय मथा मथि ओरै दालांफ्रा मोजां जायोब्ला थांनो हासिगौ आरो जों ओरै माबाजोंहाय सादुमाराजोंहाय जुदि जायोब्ला लामाया नायस्रां सुबुं मोसाहारि बहाबा थांदों नामा ब्र' थाङाखै ब्र' जास्ट आं लाइभ होनोनो फैखादों नैबे जायगायावहाय मनज क्रियेसन नोंजों रायज्लायनो मोननानै गोजोननाय मोनदों अके थेंक इउ स' माच आंबो जोबोद मोजां मोनो बेफोरबायदि कमेन्ट हरनोब्ला नोंथांमोनजों रायज्लायनो मोनोब्ला आरो नायस्रां बरगयारि नोंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनो थेंक इउ स' माच हामबायसै नायस्रां बरगयारि एमटि ब्लग्स 1 आंबो मोजाङैनो दं आदा दे मोजाङैनो था सांग्रांसाथ कमेडि हाबाया माला ब्र' हाबाया आं हाबा जाखांबाय ब्र' आंनो गथ'बो दङ सासे फिसाजो बोसोरसे बारबाय मनज क्रियेसन नोंसोरनि रायलायनायखौ हिट खोनायो आदा अके थेंक इउ मिजिं नार्जारि आदा आं बाक्सानि आदा नों बुक नायनि आदा आं बुजियाखिसै मिजिं नार्जारिनिखौहाय आदा आङो बुक नायनि आदा गुड नाइट आदा मिजिं नार्जारि बुंदों अके दे गुड नाइट दे लानि ब्रह्म ब्र' 100K जाहोग्रोदो ओमफ्राय पार्टि खालामनोसै खबर हर आंबो नायबाय थायो ब्र' अके दे थेंक इउ स' माच गाबोन गसाइगाव कुसुगाव थांनांगौनि खोथा दंमोन केन्सेल जाबाय एमटि ब्लक 1 आं फाथाबारिनि आदा अके एमटि ब्लक फाथाबारि ना आं बोरैबाला गाबोन थुक्राझार थांगोन ओरै फाथाबारिजों बारस'लांगोन थुक्राझार आइफवालि नैबे एरियायाव थांनायनि एसे प्रग्राम दं गाबोन मा जायो सुरज दैमारि माबोरै दं फंबाय मोजाङैनो दं आदा मोजाङैनो दं नोंलाय माबोरै दं आदा बिपुल बि ब्लग्स आदा आंना डाटा MB
गैला आदा जोब्बाय अके दे थेंकिउसै दसेलाबो फैनायनि थाखाय बिफुल बि ब्लग्स दे नेक्स्टआव लोगो मोनगोन मनज क्रिएसन दारिखौ सुपार हिट नुदों आदा अ आदसा थेंकिउ सुपार हिट नामा गैयालै दारियाबो बांद्राय गैयाना ओमफ्राय दारि लानो मोजां मोनो आङो ओमफ्राय रैमी बर' बसुमतारी ब्रादार हायोब्ला जोंनि जेरुसालेम मण्डलियाव फै 26 नभेम्बराव आंनि फिसालानि बार्थडेनि मासाव 26 नभेम्बरथ' दिना दंबावो दे आं नाजागोन दे थांनोहाय 26 नभेम्बरथ' दे मिथिसार नार्जारि लाइभ फैदों मोजाङानो जादों आदा आंनि मिथिसार नार्जारि चेनेलखौबो एसे बुंना होदो आदा लाभ फ्रम चिरां अके मिथिसार नार्जारि फंबायनि चेनेलखौ थांनानै चेक खालामहै दानो मिथिसार नार्जारि जों सासे इउटुबार नायगासिनो दङ नै मिथिसार नार्जारि दे मिथिसार नार्जारि लानि ब्रह्म अ फै ब्र' कन्टेक्ट खालाम अफिसारनि लोगोसो ब्र' अके दे थिगानो जों आदा अफ्रिजों आंजोंनो थांनायनि खोथामोन गाबोनहाय ओमफ्राय मोनसे माबाया केनसेल जाना होदों आरो थांगोन उनावब्लाबो थांगोन मनज क्रिएसन चिराङाव थांब्ला लोगो हमगोन दे आदा अके निस्सय लोगो हमगोन दे दिव्या ज्यति कनवार हाउ आर इउ ब्रादार आइ एम फाइन ब्रादार एन्ड हाउ आर इउ बिकि ब्रह्म मा खबर आदा खबरा आंने मोजां बिकि ओमफ्राय नोंनियालाय माबोरै इउटुब चेनेल लाभ फ्रम चिरां बिस्फानि अके चिरांनि माबा बिस्फानिनि ने दे लाभ इउ टु फ्रम चिरां बिथिनि इउटुब चेनेल जसेफ खाख्लारि मा खबर आदा मोजां फंबाय मोजाङानो खबरा अके बिकि ब्रह्म मोजां आदा औ दे ओमफ्राय दे एमटि ब्लग्स वान ओइ गुन्दैनि न'खराव थांनानै बिनि जारिमिनखौ फोरमायनानै है आदा थिग खोथाखौ गोसोखांनानै होदों नोङो नाजागोन दे थांनो एब्रावनो थांनो नाजागोन दे नाथाय बेनि जारिमिनखौ दिरुननानै होनो हानाय मानसिसो नागिरनांगोन न'खरनि मानसिफ्राथ' दंना गैलेथाय लानि ब्रह्मआ बुंदों दे बिदिब्ला ब्र' आं लेखा नायनोसै मोजांब्ला अके दे मोजाङै फरायदो दे ओमफ्राय मनज क्रिएसन आदा आं दोनथ'नोसै दे गाज्रि दामोन एडभान्स गुड नाइट आदा टाटा बाय बाय अके मनज क्रिएसन थेंक इउ स' माच फर कामिं दसे लाइभआव सावरायफैनायनि थाखाय ओमफ्राय गुड नाइटसै दे बाय बाय वर्कार BRHM हाय ब्र' हेल' ब्र' हेल' कमेन्टआ हाबथ'वाखिसै दे कमेन्टआ बांद्राय हाबाब्ला दोनथ'नायसै लोगोफोर नोंथांमोनाबो बेस्थ' जानो हागौ जिता नार्जारि हाय ब्र' हेल' ब्र' ओमफ्राय एमटि ब्लग्स वान रावबो खबरबो लाया माथो आदा बिनिखौ नुनायखौनो जाया नंगौ सिगांहाय देरहासार इस्लारिया खेबसे थांदोंमोन बिमा बिफाजों सावरायहैनाय बायदि मोनदों आङो ना सोरजोंबा हाबहैदोंना हाबहैयाखै हाबहैनाय बायदि मोनदों आङो गुन्दैनावहाय ओमफ्राय राजिबनावथ' थांखादोंआनो ओमफ्राय गुन्दैमोननि न'खराव हाबदोंमोन बायदि मोनदों हाबदोंना हाबाखैथाय एसेबां सियर नंले रावबो खबरबो लाया माथो आदा बेनिखौ नुनानै जाया इउटुब चेनेल मोनसे गित खनलाय आदानो गित खननायाव बिराद पुवारथारलै फंबाय र' नेक्स्टआव खनगोन आं खननानै हगारखागोन दे इउटुब चेनेल नामाखौ थिङाखोन लाबाय नोङो चेनेलनिखौहाय टाइमा बेसेबां जाखो लोगोफोर 6:27
627 फैलाव बसुमतारी ओइ आदा बहा दं दालाय फैलाव आं माबायाव दङ नै सालबारियाव आदा इनसनि मिलाव बेयाव टावार नाङोना बेखायनो बेयाव थायो बिकि ब्रह्म आदा चिराङाव थांब्ला लोगो हम औ दे लोगो हमगोन बिकि ब्रह्मआ बाक्सानिमोन नामा ने बिकि ना महायनिमोनथाय कनफिउस जाबाय आं एसे ओमफ्राय बाक्सानिया दा दे सोरबा इउटुबार्सफोर दंबावो नामा बेयावलाय नायनायफोर बिक्कि ब्रह्म मुसालपुरनि अके मुसालपुर राव लोगोफोर दं सानैसो ओमफ्राय थांनाय जायाखै आरो दाबो लिंहरनो ओमफ्राय थांनायानो जाया दाबो थांगोन मालाबा आरुन वारि हाइ ब्रादार फ्रम क'क्राझार हेल' ब्रादार फ्रम चिरां माब्रै आरुन वारि लकेल एस पि ब्लक हेल' ब्र' माबोरै मोजाङैनो दं नोंलाय माबोरै नोंहा बिजनेसमेन बेस्थ'ल' थायो मानसिखौ मबा खावब्ला सिबला नुलायलाङो लकेल एस पि ब्लग जाय नायो एबा नाया थांनानै चेक खालामहै लकेल एस पि ब्लग होननाय दं जोंनि निसिमानि सासे इउटुबार दङ दे लकेल एस पि ब्लग चेक खालामहै नायहै सापर्ट खालाम इउटुब चेनेल गुन्दैनि न'खराव थांबा लोगो हमलायगोन आदा खाथिनिखा अके होमब्ला इउटुब चेनेला मा खालामनो हायो नों गोसोब्ला आंनि फेसबुक पेजाव बरगयारि सोमदोनाव फैनानै मेसेज खालामहर आं कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन नोंनो ओमफ्राय रायज्लायनानै जायगाफोरखौ बा दिनफोरखौ थिग खालामजागोन आरो ओमफ्राय सोर बिनि जारिमिनखौहाय मोजाङै बुफुरसारनानै होनो हागोन बे मानसिखौ कन्टेक्ट खालामब्ला साबसिन जायो आरो ओमफ्राय अके आरुन वारि खोमसि नुदों ब्र' अके आंनि लाइना मोले जालांबायदां गारिनि आं कारनि लाइटजोंसो सावनानै थानांदों नै कारनि लाइटजोंसो खोमसिना ओमफ्राय नेक्स्ट राजेस हापि व्लग्स हेल' आदा लाभ इउ टु राजेस हापि ब्लग्स ब्रादार आनादार इउटुबार राजेस हाफि ब्लग जायफ्रा नुफेराखै नायनाय चेक खालामहै राजेस हापि ब्लगस रतन नार्जारि माब्रै आदा खबर आं कहिमानिफ्राय अके थेंक इउ स माच खबरा मोजां कहिमायावलाय माब्रै सोलिनानै दं रतन नार्जारि फंबाय लकेल एस पि ब्लग आयै ब्र गोजोननाय थाबाय नोंनिसिम अके थेंक इउ दे लकेल एस पि ब्लग जेबो नङा बिदिया माबाखानांगौ मिथिसारलाय होनांगौ बयबो जौगानांगौना आनजु भ्लग हाइ ब्रादार हेल' सिस्टार मुसाहारि प्लेटफर्म हेल' ब्रादार हाइ ब्रादार बिडि व्लग ब्र' मबाइल नाम्बारखौ होनो हागोन नामा फ्रम क'क्राझार मबाइल नाम्बारखौहाय होनो माने मबाइल नाम्बारखौ माबानायाथ' आंथ' दा कमेन्टआव लिरना होब्लाबो बे सिखादखाया ओंखायनो फेसबुक पेजाव थांनानै आंनि बरगयारि सोमदोन नैबे आंनि इउटुब चेनेल नामनिनो अफजिटल' बेयाव थांनानैहाय मेसेज खालाम आं नाम्बारखौ हरगोन दे ओमफ्राय दिपजयथि रामसियारि वाट्सआप ब्र' आम अके ब्र' वाट एबाउट इउ अके लकेल एस पि ब्लग जिखुनु बहा दं दा सम आदा आं न'आवनो दङ बर्थमान न'आवनो दङ आरो ओमफ्राय मैया सफैदों नामा आङो मैया बाक्सा दंहैयोमोन बाक्सा मानास ओमफ्राय बरपेटा मैया बेलासि सफैदों दा गाबोन ओंखारफिननो हागौ आरो गुबुन जायगायावहाय सानसे बा साननैनि थाखाय बिडि भ्लग अके जागोन दे अके फै माबायावहाय फेसबुक पेजाव फै पुर्निमा गयारि हाइ गुड इभिनिं फ्रेन्ड चिरांनि मोजां ना औ मोजां गुड इभिनिं पुर्निमा मोजां खबरा दिपज्यति रामसियारि आदानि कुवालिफिकेसना मा कुवालिफिकेसनाथ' आंनो माबाल' ग्रेजुवेटल' 2013आवनो आं ग्रेजुवेट जादों ओमफ्राय बेजों लोगोसे आं कम्पिउटार हार्डवेर इन्जिनियारिं खालामदों आरो 2 इयार्सनि डिप्ल'मा कर्स PGDCA होनो बेखौ लाफादोंमोन आरो बेजोंनो जबबो मावदोंमोन बेबायदि आरो
ओमफ्राय इउटुब चेनेल रमान्टिक गित खनलाय आदा ससे ससे नामा खोनासंनो गोसोथार नामा रायलाय इउटुब चेनेलालाय लकेल एस पि ब्लग दे आदा होनदों औ दे नोंलाय महाय दं न'आव नामा लकेल एस पि ब्लग मुसाहारि प्लेटफर्म ब्रादारनि निउ चेनेलनि मुङा मामोनलाय अ आंनि गोदान चेनेलनि नामाथ' माबा सोमदोन टक्स सोमदोन दा ओमफ्राय टक्स TALKS टक्स सनालि वारि दासो आदा आंहा अके अरजाया दे बे बेस्थ' थायोना बयबो आजिखालि बयबो बेस्थ'सैना फिसा फिसौ ओरैनो ओंखायनो अके 25 वाटसिं लकेल एस पि ब्लग बेंटलाव दं आदा अके बेंटल ना आं बेंटल थुक्राझार थांनो हागौ गाबोन Sonit Mosahari, hello sir, how are you doing? I'm doing fine, Sonit. And how are you? What about you? Sonali Wari, मा ओंख्रि जाखो आदा? ओंख्रि जाथ'वाखै जोङो न' खाथियावहाय मोनसे प्रग्राम दं। हाबानि सिगां एसे माबा खालामो ना मा होनोमोनलाय सायज' बिनाय दं आरो बेवहाय एसे माबा दं आरो जानाय बेयाव जाहैसिगोन। गेरेमसा बसुमतारी जाखांबाय नामा आदा? जाथ'वाखै। Prantos Basumutari, good evening, bro. Good evening to you too, Prantos Basumutari. Lokes SP blog de ada nubla ang ओंखारथ'बाय आदा दे आदा होनब्ला ओंखारथ'बाय आं दे औ दे हामबायसै सनालि वारि भिलेजआ मा आदा नोंसिना जोंनि भिलेजआथ' माबा बिटिनि होननानै बुङो बिटिनि दे आमथेखा ओरै भुटान बर्डार खाथियानो होनजाबाय भुटान बर्डार खाथियानो Sonit Musahari, I am too good, sir. Okay, good. And where are you now, Sonit? And where do you study? I do not know exactly. High crush नोलै नामा बा high crush नोंना हिनजावा तामाम साफाथारलै हिनजावा नङा आंनि हिनजावा माबालै मा होनो फट'जेनिक होनना बुङोना माने फट'जेनिक माने बै फट' खेबला एसे मोजां नुग्रा महर थायो आरोखि ना रोखोम फट'जेनिक होननानै बुङो नैदिखौ फट'जेनिक बिकि ब्रह्म बाय आदा आं ओंखारथ'बाय गुड नाइट आदा अके दे गुड नाइट बाय बिकि ब्रह्म सनित मुसाहारि आइ एम एट क'क्राझार सार अके स्टाडि हार्ड सनित मुसाहारि स्टाडि हार्ड बेखौहाय आधा घन्टायाव फोजोबदिनि नामा लोगोफोर दिनैनि लाइभखौहाय आधा घन्टायाव ने सनालि वारि आदा मोनसे रमान्टिक सं खनलाय अनोबा आयु मेथाइल' खननो थिनहरथारबाय माथो मानसिफ्रालाय र' सनित मुसाहारि I study in Kokrajhar Government College. Okay, very good. Do well. Albert Bosmotari, good evening, bro. Okay, good evening to you too, bro. जे नार्जारि माबा हरदोंमोन दानफिनबाय ना रिट्रेक्टेड अके दानफिनखो ना माखो अके कमन दिपज्योति रामसियारि बर'नि आलफ्रेडजों लाइभ फै मालाबा अके सुर गाबोननो फैगोन बोरैबाला दे गाबोननो बोरैबाला जुदि जों जेराव लोगो मोनलायनो हागौ बायदि गाबोनहाय ओमफ्राय जुदि प्रपार नेटवर्क मोनोला बे लकेसनाव नाजागोन दे फैनोहाय दिपज्योति हाइ क्रास जा बुंदों नै माहा मोनसनजो नोंलाय बे हिनजावखौलाय फ्रम चिरां अके मोनबाय दे खाथिनिनो हिनजावा गोजाननि नङा गामि खाथिनि फैलाव बसुमतारी ओइ आदा मालाबा फैदोलायलै आंजों खानाय सिनजानो मालि बिथायाव आदसा नै रा दहैहाय अर्गेनिकजों सिनजाबोलायबाय खानाया फैलाव मालाबा थांनायसै र' सिनजानो आरोबाव दे जोङो फैलाव बसुमतारी माबा दंलै खानाय सिनग्रा बेयाव बिराद मोजां सिनो मालि बिथायावहाय अखालहाय बे माबा आदा आलफ्रेडनाबो सिनजादोंमोन बेजोंहाय भिडिअ हगारदोंमोन ना नैबे फैलाव बसुमतारी कमेन्ट हरदों नै बियो
जोंनि खाथिनि मालिबिथा बागमारा बाजारावहाय सिनो आरो बिराद मोजां सिनो मदार्न स्टाइलखौ सिननो हायो आरो मोजां मोनो आं। एस बि मिक्सार आदा महाय दंरा आङो दा गामियावनो दङ सालबारियाव दङ। सनित मुसाहारि थेंक इउ सार अके वेलकाम वेलकाम सनालि वारि अबाव दं आदा आङो गामियाव दं ओमफ्राय बर्थमान राइटनाव आङो गारि सिङाव दं आरो गारि सिंनिफ्रायसो लाइभ होदों आं गारिनि लाइट फोजोंनानैहाय। रतन नार्जारि हर्नबिल फेस्टिभेलाव फैनो हागोन नामा आदा बर'नि मोसानायखौ ब्लग भिडिअस बानायफै। नाजानि दे हर्नबिल फेस्टिभेलावहाय थांफेरखायाखै आंबो थांनो नाजानि र'। मेहेर अफिसियेल वेलकाम ब्रादार बहा दं जाखो नो आङो न'आवनो दङ दिनैहाय आं सौहैयाखिसै हजोंहाय। नोंसोर सफैबाय नामा माबायाव दं नामा लकेसनावहाय मेहेर ब्र'? गाबोन सौहैनो नाजानायसै। ओमफ्राय मनजिल बसुमतारी गुड इभिनिं ब्र'। गुड इभिनिं टु इउ टु ब्र' गुड इभिनिं। अके कामन गाइस कामन सनालि वारि न'खराव साबेसे दं नोंसा आदा? अके जोंना न'खराव बिमा दं बिफा दं आं दं बिनानाव सासे दङ फंबाय सासे दं आं दं आंनि हिनजाव दं आंनि फिसाजो दं आरो बे। दहाय सफैबाय 2:45आव अके अके नोंसोरबोनो माबा ट्रेन खालामनानै थागोन नामा मेहेर ब्र'? ना थाखाबाय? ओमफ्राय मोनसे खोथा आं बुंहरनि ब्र' आङो बे नोंसोर टाइम टेबोल बानायदोंब्ला आं एसे टाइम टेबोलखौ मोनला मोजां जागौमोनलै वाट्सआप खालायहर ब्र'। गाबोननि टाइम टेबोलखौहाय प्रग्रामनिखौहाय। मारुस मसाहारि दादा खोमदोननि ब्रादार ना? येस येस इउ आर राइट खोमदोननि बिदा आङो। पुर्निमा गयारि नाइस फेमिलि फ्रेन्ड येस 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 थेंक इउ थेंक इउ। र' आइलेण्ड थांग्रोनि बा आइलेण्डआवसो थांग्रोलायबावगोन। दे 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 थांग्रो दे। मेहेर ब्र'आ फुरा ओरैहाय आइलेण्डआवसो गिदिंगासिनो हनै दासो। सनालि वारि दारिया फोलावदो आदा गुसुंद्राय नोंना आयु दारिया बारा गैजायालै बे मेहेर ब्रह्मनि बायदिसो जानांगौलै दारिया बांगालफोरनि बायदि ओरैनो आंनि बारा गैजायालै दारियानो बेखौनो लासामो आङो। ओमफ्राय दारि लादावनानै दानि स्कुलनि दारि लालाल' मोजां मोनसै लानथ' मोनो। कामन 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 माने माबायावहाय आधा घन्टा ग्रोब खालामनानै फोजोबदिनि दे लोगोफोर दिनैहाय ओरैनो इम्परटेन्ट टपिक जेबो गैखाया ओरैनो जास्ट गोबावसैमोनखाय आं एसे ओरैनो माबादों आरो माने ओरैनो दसे लाइफआव जास्ट टु इन्टारेक्ट उइथ इउ अल। अलंबार हाज'वारि माबोरै दं आदा आं मोजाङैनो दं अलंबार नोंलाय माबोरै दं? कामन कामन बिजय प्र गेमिं देनजारलै आदा अएमजि बा अबेया देनजाररा सनालि वारि खबर सबर मोजां दा आदा औ मोजां सनालि। मेहेर अफिसियेल ब्र'आ बुंदों दा खिन्था हरगोन आं र' प्रग्रामखौ औ दे दे जागोन ब्र' दे जागोन। आरुन वारि माबा प्रग्राम दं नामा गाबोनलाय? गाबोनहाय गल्डेन लांगुर राइडार्स मटर साइकेल क्लाब होननाय दाख्लै बे फुटबल खेलाव जि माबा स्पन्सर खालामनाय बे माबा मटर साइकेल क्लाब ना बिसोरनि गाबोन फाउन्डेसन दे दङ। लकेसनखौ बिथांमोना लादों जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि थुक्राझार खाथिनि आइपुवालि नैबे लकेसनाव लादों आरो जायगाखौ गाबोनहाय बिसोरो एसे ग्रान्ड प्रग्राम जागोन आरो। गावसिनि फाउन्डेसन दे औ बेनो खोमा फाउन्डेसन देआनो। माबा मा होनोमोनलाय गल्डेन लांगुर राइडार्स मटर साइकेल क्लाब। ओमफ्राय आरुन वारि अके सुबुं मुसाहारि मानि प्रग्राम दं ब्र' बहा औ आं खोन्थाखाबाय बेखौथ'। ओमफ्राय मारुस मुसाहारि आदा मेहेरना आइलेण्डआव दंना दादा? आदा मेहेरना माने बेना ना मानसिखौ होनदों आं मोजां बुजियाखिसै बेनाथ' माने आलासि जाहैनाय हिसाबै थानोबो हागौ मेहेर ब्र'ने थानोबो हागौ सेंग्रा मानसि। ओमफ्राय लोगोफोर बांद्राय इम्परटेन्ट माबाथ' गैखाया ओमफ्राय फोजोबथ'नायसै नामा लोगोफोर ना मा होनो?
लेट्स बिदाय होननायसै नामा? फोजोबथ'लायदिनि ओमफ्राय नोंसोरबो बयबो मोजाङै दङब्ला बयबो मोजाङैनो था गाव गावबागाव मावनांगौ खामानिखौ मोजाङै माव गोसो होनानै होमब्लानो माबा मोनसे ओंखारहैगोन साक्सेसआ नुजाहैगोन बेनोल' आरो जोबनायाव सनालि वारि दे आदा बाय बाय अके दे बाय बाय सनालि अके देन एभ्रिबाडि बाय बाय सै ना बाय बाय एन्ड गुड नाइट टु अल अफ इउ सुइट ड्रिम्स मोजाङै उन्दुदो मोजाङै रेस्ट लादो गाबोननि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंदो अके गुड नाइट एभ्रिबाडि गुड नाइट गुड लाक थेंक इउ